आङो बे भिडिअनि गेजेरजों जों गाव गावनि फनाव बोरैहाय रिसार्ज खालामनो हायो जिअ एप्सखौ आङो लानानै देखायदों। जोंहा एटिएम कार्ड थानांगोन। अब्ला नायदो बोरै खालामो। जिअ एप्सखौ अपेन खालामबाय, रिसार्ज होननायाव क्लिक खालामनांगौ। रिसार्जआव क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि अपसन नुजागोन। अपसन नुजाखांनानै नोङो बेसेबां फैसानि बेसेबां रांनिखौ रिसार्ज खालामो। आङो 149 रिसार्ज खालामगोन। नोंथांमोना नायलांबाय थागोन। कन्टिनिउ। एटिएम कार्डआ नोंहा बबे मोनसेयाव दङ? नेट बेंकिं, क्रेडिट कार्ड, पेटिएम। आङो डेबिट एटिएम कार्डखौ लाबाय। बेबायदि अपसन नुजागोन। बे अपसनखौ फिलआप खालामनानै होनांगौ। ओमफ्राय अटिपि हायो। बे अटिपि नाम्बारखौ क्लिक खालामनानै होनांगोन। क्लिक खालामनानै होदो। मेसेजनि गेजेरजों फैखायो अटिपिआ। बेनिफ्राय नैबायदि अपसन नुजाबावगोन। रिसार्जनि फारसे फैबाय। नेट मेसेज जिअ नेट होननानै मेसेज फैबाय। नै साक्सेसफुल जाबाय। पे साक्सेसफुल। बेबायदि जोङो गाव गावनि एन्ड्रइड फनावनो रिसार्ज खालामनो हायो। बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामदो।